आंनि सायाव फोथायनाय गैया नामा? बे फंसे बाथ्राखौनो बुंनानै मानसिफोरा गोबां फोथायखेबस' खालामो। सासे सुबुङा गुबुनफोरनिफ्राय मोननाय मान सन्मानखौ माब्लाबाबो बावा आरो गावनि आंगो मानसिफोरनिफ्राय अपमान मोननायखौ माब्लाबाबो बावनानै थाङा। सोरनिबा खुगायाव बेफोरबादिनो गोबां गोदै गोदै बाथ्रा ओंखारो आरो सोरहाबा गाज्रि गोसो दङ। नै गेदेमाफोर, बे बुहुमा दुलुर दालार, बेनिखायनो बेयाव बयहाबो नैगुन बिफावथि दङ। आंनि बादि बिबो माबा मोनसे खोमादों। जेब्ला आं आंनि मोजां मोननायखौ खोमादोंमोन, अब्ला बियो आंखौ बांसिनै मोजां मोनदोंमोन। जेबो जाहोन गैयालासेनो मोनसे सोमोन्दोआ माब्लाबाबो गावस्राया। खायसेया गावनि आंगोफोरनियावनो बिस सोनानै होयो। आंखौ सुबुरुन होनो नाङा लोगोफोर। आंनि समा दायो गाज्रि, आंहा गोसो गैया। आखाइनि गोलाव गोलाव हांखोफोराबो माबायदि बेखौबो सिनाय मोना। आखाइ मोजोमाव दं, नाथाय सामलायनो हाया। गोबाव समहालागै उन जानांनानै थानायानो नोंनि जेननाय बे नङा। बेयो मोनसे गोलाव बारनायनि थाखाय थाग थियारिबो जानो हागौ। जाय सुबुङा नोंनि सेराव थानानैनो गुबुनफोरनि सायाव गाज्रि हाबा मावो, बेखौ मिथिनानै लाखा बिसोरो नोंनि सायावबो थारैनो सानसे नङा सानसे बे गाज्रि हाबाखौनो मावगोन। सासे लोगोआ मुलिनिफ्रायबो साबसिन जायो, मानोना मोजां लोगोनियाव जेबो जोबलांनाय थाया।